जे दिनै जयन्त बसुमतारिया देरहाखाबाय। जयन्त बसुमतारि बेजों फेर मारिनो हानाय बेयाव रावबो गैया। जोंना UPPL हान्जाया नैबे इलेक्सन जोबबानो थानाय नंला, बिथांमोना लरग' थरग' जाजोबसिगोन। लास्टआव बिगुमैजों बिबनांजोंल' थासिगोन, गासिबो जोंनावनो फैजोबसिगोन। चन्दन ब्रह्मआनो जा गुबुनानो जा बयबो जोंनाव हाबफैजोबसिगोन। दिनैहाय जोंहा जमदुवार जे MCLA समस्ति दं, बिनि बाहाय मोनसे पाब्लिक मिटिं जादों। जोंनि NDA नि केन्डिडेट श्रीजुत जयन्त बसुमतारिखौ देरहाहोनो थाखाय बिथाङा जे 3 लाखनिबो बांसिन भटआव देरहागोन, बेनिनो दिनै मोनसे बाहाय फोरमान। आरो रायजो राजाफ्रा दिनै लोब लोब फैनानै जोंनि बे NDA नि जे मिटिं, बे मिटिङाव बाहागो लाफैदों। बेनो फोरमान जे दिनै जयन्त बसुमतारिया देरहाखाबाय। जिहेतु जोंहा बेवहाय UPPL, BJP, AGP आरो GSP मोनब्रै हान्जानि सासेल' केन्डिडेट जयन्त बसुमतारि, बेजों फेर मारिनो हानाय बेयाव रावबो गैया। आरो हिरा सरनायनि टिकेट माबाया सार्टिफिकेटआथ' दानजाबाय, बिथाङाथ' गेलेनो हाला। आरो बावहाय गुबुन केन्डिडेट गैला। बावहाय UPPL नि केन्डिडेट आरो जोंनि NDA नि केन्डिडेट जयन्त बसुमतारियानो देरहाखासिगोन। जोंहा गोबां बेबायदिनो हाबफैगासिनो दङ, MCLA फ्राबो हाबफैगासिनो दङ। जोंना BPF हान्जाया नैबे इलेक्सन जोबबानो थानाय नंला, बिथांमोना लरग' थरग' जाजोबसिगोन। लास्टआव बिगुमैजों बिबनांजोंल' थासिगोन, गासिबो जोंनावनो फैजोबसिगोन। चन्दन ब्रह्मआनो जा गुबुनानो जा बयबो जोंनाव हाबफैजोबसिगोन। जायनो UPPL नि निति आदर्शखौ मानियो, बिथांमोना सनमान होयो, बिथांमोनानो जोंनि UPPL हान्जायाव हाबफैजोबसिगोन। आरो जिहेथु जोंनि बड'लेण्डनि आइजोफ्रा जोंनि हाग्रामा महिलारि सारखौ गाज्रि मोनजोब्बाय, बिथाङा थलासे सना होनो नागिरदोंमोन, होआखै। ओंखायनो आइजोफ्रा गाज्रि मोनजोबनानै दा बयबो जोंनि UPPL हान्जाजों आरो ट्रेक्टरावनो भट होनो थाखाय दिनै थियारि जाजोब्बाय। बे थगायनायनि सायावबो रायजोफ्रा रागा जोंजोब्बाय। जेरै सनितपुर बिश्वनाथनि गामिफ्रा जोंना गहपुरसिम जोंनि BTR बारायलांबाय। दिनै आं बे जमदुवार समस्तियाव दंफैयो। जमदुवार कलेजा दाखालिसो प्रभिन्सियेलाइज जादों BTR एकर्ड मथे। जोंनि बर' रावा दिनै आसामनि अफिसियेल एस'सियेट लेंगुवेज जाबाय। आरो लोगोसे जोंनि बर' मिडियामनि सेपारेट डाइरेक्टरेट जाबाय। जोंनि बर' मिडियामा दिनै 10 थाखोनिफ्राय 12 थाखोसिम बारायबाय BTR एकर्ड मथेनो। दा BTR एकर्डनि दफा मथेनो फारि फारि जोंहा जोंनि बर' माहारिनि बड'लेण्ड ओनसोलनि मोजां हाबाफारिफ्रा जागासिनो दं। दा बेखौ नंखाय होननायनि रायजो राजाफ्रा रागा जोंजोब्बाय, बोराबजोबबाय। ओंखायनो BPFनो नांगोलनो रावबो भट होनाय नंला। बियो हिंसा होननानै बुंदों। बे सोरबा चेयारमेना 500 थाखा नटनि सायाव उन्दुदोंबा बियो करापसननि फैसा नङा। सोर रायजोआ बुंदों दे सोरबा चेयारमेना करापसन खालामदों होनना? बेखौ कास्टमासो बुंदों, आंनि फंबाय कास्टम। अबस्से आं बेखौ जोबोद अनो कास्टमखौ, बिथाङा मिथिजोबा। दा आंनि रांब्ला आङो बिखायाव लायो ना बिखुङाव लायो ना गान्दुआव लायो, बेथ' आंनिसो रां ना। बेखौ कास्टमा गावनि फैसाखौ बबेयाव लादों जोंहा मानो नायनांगौ, नङा होमबा? कास्टम बसुमतारिया गावनि 500 रांनि 100 रांनि नटखौ बिखायाव लायो ना खर'आव लायो ना फाफ्लियाव लायो ना फट' लानानै ससियेल मिडियायाव हगारो, बेखौथ' जों बुंनो थाङाखैना। बेहा आरो मालाय लानायखौ मानो हिंसा नांगौ जाखो? जमदुवार MCLA समस्तियाव जोंना BJP, UPPL, AGP नि जौथ' भाबै बेहाय नैबे मास गेटारिंखौ खालामनाय जादों। दा उद्देশ্যआथ' बेनो जे फैबाय थानाय जेनाखि बिसारथि 1 नं क'क्राझार लकसभा SC समस्तिनि केन्डिडेट जयन्त बसुमतारिखौ देरहाहोनायनि बाथ्रा। दा बेखौथ' देरहागोनाथ' खाथांखा, बेखौ बयबो मिन्थिखागौ। बेखौ बै फंसे बाथ्राखौनो बारे बारे बुंबाय थानाय जायो। दा जोंनि जेनाखि प्रस्तुति, जे जिहेतु देरहानायजोंल'नि उद्देশ্যजों जों माने बे केम्पिंफोरखौ खालामाखै। जे जों देरहाबाय नालाय एसे गोग्गोम रोखोमनि, एसे गिदिर, जेरेखम जोंनि सोरबा बुंदों 2 लाख, सोरबा बुंदों 3 लाख। जों दा बेफोरखौ लानानै नुयो जे जों न्यूनतम माने 2 लाखनि गोजौआव हयथ' 3 लाखसिमबो सहैनो हागौ। बे रोखोमनि पर्यायाव जों देरहागोन, जों बेखौ माने दाथिकै बेखौ बुंनो हायो आरो। खारन जोंनि कार्यकर्ता बा रायजोनि जेनाखि सहारि, दिनै रायजोफ्रा स्वेच्छायैनो बुंदों जे बेक्तिगत जेनाखि बेनिफिट, अनसुंथाइ मोननाय, अरुनदय मोननाय, सेल्फ हेल्प ग्रुपनि रां मोननाय, रायजो राजाफ्रा गावसोरनो स्वीकार खालामदों आरो गोसो खुसियै जों सोंनायाव मिनि खुसि आखाइ थिखांदों। गतिके बेनो फोरमायो जे रायजोफ्रा इतिमध्य गावबा गाव सिद्धान्त लाखाबाय जे UPPL दलनि ट्रेक्टरावनो भटखौ होगोन। बेवहायथ' सोरबा जे कन्टेस्टआव फैगोन माथो नुहुराखै। बेहाय नांगालनिफ्राय
एसे एनै दा मिटिं खालामनायफोरखौ नुदों खिन्थु नांगालनि जेनाखि बर्थमान सक्ति बा बिसोरनि जेनाखि प्रसार अभियान जोंबोथ' एसे एनै आगोलाव जिहेतु बिपिएफआव आं निजे दंमोन जों बेखौ नुनानै बुंनो हायो जे आगोलनि जेनाखि सक्तिमोन बिपिएफ दलनि बे सक्तिया दा बिपिएफ दलाव अन्तत नैबे एमपि भटखौ देरहाहोनो थाखाय जथेस्थ' नङा खारन बै समाव गिदिर गिदिर बा साननो हनो गोरों गोबां बिपिएफनि सोद्रोमाफ्रानो दा हाग्रामा बिथांजों गैलिया बिसेस करि खोनानाय मथे आगोलनि बारग' मन्त्रि चन्द्रन ब्रह्म बिथाङाबो दिनै हाग्रामाजों गैला हयथ' सानसे साननै उनावनो बबेबा दलाव थांनो हागौ बेखिनिखौ मिडियानि दारै मिन्थिनो मोन्दों दा आंबो दंमोन आरो गोबाङानो दिनैहाय बिथांजों गैलिया खारन गैयैनि मेन खारनानो बिथांनि जेनाखि गावनि खामानि बिपिएफनि जेनाखि खामानि मावनायनि स्टाइल बे स्टाइला गाव जेखौ सानो सोरखार हाग्रामा महिलारि बिथाङा गाव जेखौ सानो बे हिसाबैसो मावो आं साननाय एबा सोरबा मावथिफोरनि साननाय बिसोरनि खोथा मथे बा साननाय हनायजों खुनु धरननि सिद्धान्तफोरखौ लानाय जाया बिनि थाखायनो हयथ' साननो गोरों माखासे गोबां मावथिफ्रा बिथांनिफ्राय नागारनानै फैनाय जादों